Hello ladies and gentlemen. Diनै आंना बरदिननि फिथाखौ मोनजासिगोन माने दिनैसो मोनजासिगोन बेसेबांबा गोबावनि उनाव बिमा थानायखाय बिमानि अननाय आरो मोजां मोननायजों लोगोसे दिनै बिमाया आंनो होफैबाय ओमफ्राय आङो दिनै जानोसैलाय बे समाव इभिनिं सममोन ओमफ्राय इभिनिं टाइमाव ओमफ्राय मा जागोन मा थागोन जायोना गोजां बोथोराव एसे गरम गरम जानो गोसो जायो बेयावहाय आङो सुप जमाय दङमोन ओमफ्राय ना सुप आरो पपकर्न बानायनो सानबाय ओमफ्राय सुपआबो जा गोथाव आरोना टमेट' सुप आरो बियो जाबाय पपकर्न ओरैबायदि गोथाव पपकर्नखौ ओरैनो नर्मेल फ्राय खालामालासिनो बाटार होनांगौ बाटार होबा ओरैबायदि गोथाव जायो आरोना बाटाराव संख्रि थायोना ओमफ्राय नैबेयो जाबाय सस बियो बेबिया ओरैबायदि मेगि पसन्द चावमिन होआ एक्चुअलि मेगि होयो मालाबा ओमफ्राय डेलि बा कन्टिनिउ गथ'फोरखौ जाहोआ लिभार हामा जायोना बावखाय ओमफ्राय सामटाइम्स जायो बावखायनो बायनानै दोनफैखाबाय ओमफ्राय स्टकआव आरोना ओमफ्राय बियो क्रन बे क्रनखौ गाइखेर गुदुङावहा सोमनानै जानांगौ आरोना गेदेरफोरा ओमफ्राय उन्दैफोरब्ला संजाबनांगौ आरो गाइखेर एसे सिनि एसे होनानैहा ओमफ्राय आं सुपखौ बयल खालामखांबाय बयल खालामनानै रेडि जाबाय नै ओरैबायदि गरम आरोना ओमफ्राय बोरै नुदों लोगोफोर बियो जाबाय टमेट' सुप आरोना जेबो होनाङा बेयाव अलरेडि रेडिमेड थाखायो आरोना जास्ट बेखौ ओमफ्राय मोनसे पेनावहा लानानै बानायनांगौ आरोना एसे दै होनानै 200 ml बा 100 ml इदि होनानैहा ओमफ्राय ना बेफोरो एसे स्ट्रं जायो आरोना जेरै गोजां बोथोराव गुसु मोनोना बेफोराव लोंनांगौ आरोना ओमफ्राय ना बियो जाबाय बाटारजों गरम खालामनाय ब्रेड आरो सस जागोननो आंना बाबुआ बेनाव बावखाय बेनो रेडि होबाय ओमफ्राय आं ट्राइ खालामदोंमोन आरो सुपआ ओरैबायदि गरम ओमफ्राय ओरैबायदि यामि मोनदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्रायहा बाबुनोबो आङो रेडि खालामनानै होबाय नोंथांमोनाबो गोजां बोथोरावहा सुप लोंनो हागौ गरम बोथोरावथ' एसे दै गुदुंखौनो लोंनो गोसो जायाना ओमफ्राय गोजां बोथोराव लाइक खालामो दिनैनि भिडिअ' बिदिनोसै लोगोफोर बाय